फाग्लि माबाथ' दा दखाना बन्द' जाबा लाब जानाय नङाहाय फाग्लि बेंजि नोंहालाय माला जालायखोहाय नै फाग्लि बेंजि लाब जानायखौ बुङाखै दा दखाना बन्द' जागोनसो होनदां बेंजिलाय खोनादोंहाय खोनादों बारा बेंजि बेंजि होनबाय थानो नाङा आंखौ खानिनि बार बाहाखौ नाख्रेबजागोनहाय आंजों हाबा बेंजियालाय माखौ लांगो जोंखो मोनागोन होननानैसो माबाथ' होनदां मा हाबा हाबा बेलाय सोरनि हाबा हाबा नङाहाय माबाथ' मोनागोनसो होनदां मा दानो मोनानांगौ जाखो मेगनानो नुला नालाय खालि मोनानोसैल' माबाथ' बबेजि माबाथ' आंखौबो लांफा बबेजि फाग्लिया आंनो मानो आबादखौ होखो बबेजि माबाथ'दो रिंजा थांनो थाबाय थां बेंजि थाथ' बेंजि बेंजि थाथ' बेंजि मा जाखो मानो थाथ'खो ओरै फै होनदों मानो थाथ'खो खानि फै बाहाय खोनायाखै खोनायाबो बे फाग्लिया मा जाखो मानो थाथ'खो मा जाखो मानो थाथ'खो मा जाखो फाग्लि खानि फाग्लि बेंगि फैसाया बेसेबां जाखोसो होनदां माखौ मेंनाय बायदि जिरायखो फाग्लि जिरायलायबावदोंसो बे फाग्लिया फाग्लि सिखार आयौ फाग्लि खानि बबि नोंखौ जानाय हाबथारबाय आयु बे बबि फाग्लि आंखौ मा नांनायनि हाबलाबायखो बाथिया हट फाग्लि बबि आयु राङा बुरजा जाथारबायहाय बुरजा मोननायालाय माथो जाखो फाग्लि खानि मालाय हारसाफोरा जोंखौ अनदों मा नै बेंजि मोनसे खोथा नों दहाय माथो सोरबा हारसा दखानदारा बेरग'ग'खौ नायदो होनदों नामा बेंजिया बिथिंसो आरो माखौ बावबोनो जेबो बावबोआखैहाय नै फाग्लि बावनायखौ बुङाखै दहायनि बे हारसा दखानदारखौसो बुंदां बे फाग्ला दखानदारा बेरग'ग' नोंखौ नायबाय थानायानो मानोथो खोन्थायाखै आंनो बे फाग्लाखौ फंनैसो मोजां रायगौना बे फाग्लाखौ नांला जाबायहाय दालाय रायलायनानै मा लाबबाव दहायबा सिरि होबाय उनावबा बयबो गोराखाहाय आं रावखौबो गियाहाय दहाय नों मोजां खोन्थायासै नालाय खोन्थाबालाय मा लाब नोंलाय हारसाखौलाय मा होननानै रायनोसै नोंलाय दे जाबाय राङाल' नायदो आयौ माथो 500 रांबो मोनदोंहाय आयौ नंगौ नामा हामथारबायहाय फाग्लि बिदिबाथ' सामफ्रामबो मागिनांगोनहाय आं गाबोन फैयाहाय आं सामफ्रामबो मागिनो लाजियोहाय नों खानियालाय माखौ लाजिनांगौ जाखो नोंहा फैयाबाय था जोंहा बबिजों आंजों फैगोन नङाहाय आंबो फैगोन नङाहाय आंबो थांगोन ओरैनोसो बुंदोंहाय दागालांखा फाग्लि नै फाग्लि माबा थांसैथ' लामा गोजान मोनागोन नै फाग्लि बबि दाना मोना जानो गिदों र' आं माबा खोथा गोसोखांदोंहाय फाग्लि अबे थांखो र' मा खोथा माबा बुंहाय मागिनानैथ' फैसाखौ बुरजा मोनबायहाय दाना एसे मोसासै फाग्लिफोर मा गोदाव सोरावहाय बेलाय लामा गेजेराव मारै मोसालाबायनांगौ जाखो फाग्लि मोसानायालाय मा लामा गेजेरहाय नै आंहा मोसासैबो दे आं मालाय मारै ओरैनो थाबोनहाय दे माबा खालामहाय फाग्लि नै मोसासैबो बागुरुम आयौ फाग्ला नुलांबाय नै मोसाबावसै आंहाबो ओइ फाग्लि बबि बादसा मानो गारबोखो सोरबा लांबा मा जानांगौ जाखो Oh no. थ'द' फाग्लि मोनासै मा जाखो नैबे फाग्लि बबिया थाखानि बाजिखौ दोन
What? फाग्लि बबे एथ' खस्थ' मागिनानै मोननाय थाखानि बाल्थिंखौ सोरबा लांबा मा जागौमोन हर आंनो बाल्थिङा आयौ फाग्लि बबिया माखौबा रागा जोंलाय लायथारदों न' बाल्थिङा ला बे फाग्लि सानैया मा जालायफादों नोंसोरो नै माबा थांसैहाय मोनासै ओरैबा दाना लामायाव मोख्रा बुन्दाफोर थायोहाय मा मोख्रा बुन्दाफोर बे बिमा बिफा थाखा गोनांनि फिसाफ्रालाय माथो नंगौ नामा बिसोरखौलाय मा गिनांगौ दंहाय गावनि लामा गाव थांगोन मालाय उनावसो बुजिगोन नोङो थ' माबा थांसै रायलायनानै लाब गैला आंहा माबा जाबाय नै फाग्लि बिथिं नङा लामाया नै फाग्लि ओरैसो आयु आंना सिनला बोरो अफाय थाबोखो आयै आंनि बेगालाय Oh no. आबादखौहाय आंहा जालाय लांला मा फाग्लि मोजां जानो गिलायब्रा मा हास्लाबा मा थाथ' बेलाय आंहा जालाय लांला मा जालायखो नोंहालाय हास्लाबा मा जाबाय थाखो बोरैबा हालाय लांला उनथिं नारलाय लांबाय मा नारखो बोरो ओइ फाग्लि मा नारनो खिनो ओंखारनाय जाथारला खिनो ओंखारनायखौ नारदों होनबाय फाग्लि ओंखायनो आंहा उनथिं नारदों ओइ फाग्लि साथा लाबोदोंना लाबाखै साथाखौ मा खालामनांगौ फांथेनानै खिनां बे लांदाव मारै खिनांगौ जाखो फाग्लि लाजिलाबो मा लाजिनांगौ आंलाय मालायफ्रालाय माथो मोखां फांथेनानै खियोनो नोंहाबो खिदो आरो मालाय बायदि नोंहाबो खिदो आरो बिदिनो लाजिलाबो मालायनि ओंखारनायखौलाय मा मोनथिनो नोंलाय थ' थांसै नै फाग्लिफोर मोनासै मा बाथ' आयु बे जोंना बाय मानो थाखो फाग्लि दय मोसानायालाय बे जोमग्राखौ खेवग्रोना लाग्रोसैहाय फाग्लि आंना नारनाया जाथारलाहाय माबाथ' जाथारला फट फाग्लाबो सिग्रेटब्रा दहाय सोबजेननायालाय माथोब्रा दहाय गंफा सोबनाया माथोब्रा होद थांख'लै एसे थांखुआ जोब्बायलै आंना आं बावदोंसोलै दहाय नोंहा माथो हिनजाव लासैनोब्रा न'आव माथो दावराव जादों होननानै खोनादों लाया माथोब्रा बिसुवादो बोराय जासिनो नेबाय थानांगौब्रा मालायखौलाय माथो खालामलायब्रा आंथ' दानो लानो आखायालै नोंस्रा मालाय माहाजोनखा होद फाग्ला हिनजाव लानाया माहाजोन जानांगौब्रा लामायाव जायखौ सोदों बेखौ लानांगौब्रा जेनेबा What? सोरखौबा एदावनानै लाबा जारलासो जागोनलै थोद नोंसोर जेबो जालि बोरायानो थाबाय था नोंस्रा देब्रा नोंनि हाबाखौ जाग्रोसै नोंसोर आंखौ हाबा लाहोनानै फासैनो नागिरदों लायालै जाम्बा आंबो अर गुदुआव गाबोमलै सेंग्रा जानानै थानायनि गाहामलै बिमा बिफानि हटेलाव गोसो बायदि जा आरो बेरायब्रा ओइ फाग्ला हनै नोंस्रा फैगासिनो सोरब्रा सोर हाब सोर सिख्लाफोरब्रा फाग्लायाव गोथावब्रा फाग्ला सिख्लाफोरखौ सिख्लायाव थांखोना माखो याखैमोन बनिफ्राय फैदोंब्रा नोंसोरलाय ओइ फाग्ला नोंनि अमाखौ आगे होनै नों नुवाखै बहानिफ्राय फैदों मा मावनानै फैदों नुवाखै बे फाग्लाया सोर जाखोबाल बेलाय माबायदि बाल फाग्लायालाय नायनो मोजां नंगौना नङा बे फाग्लायालाय हनै फाग्लाया नायनो मोजांथार गुफुर गावदांदांथार नंगौना नङाथाय माबायदि बेदलाला सेंग्राहाय बियो जोंखौबा मा सानखो याखैमोन नोंसोरलाय हगार फाग्ला बे फाग्ला मानो नांगौ जों जेरावखि थाङा बेरायहैदोंमोन सिनेमा नायदोंमोन फाग्ला हाब कर'ना बोथोराव बहा सिनेमा नुलाय होब्रा नोंसोरलाय माथो सिनेमा हलफोरानो बन्द जाजोब्बाय बहा सिनेमा नुखोब्रा नोंसोरलाय ओइ फाग्ला नुवाखै नामा बे बाल्थिं लानानै मागिनायखौ गैया माथो रावबो जेबोखौनो हरा रायनानैसो हरो दाना मागिनो थांब्लाबो दाना माहाजोनफोरा दरमारियानोसो थायो हरबाबो 8 गाहामल' हरो बिदिजोंलाय मा जानोसै ओइ फाग्लिफोर मागिनांला फाग्लिफोर बेरायनोबा हगार बहा थांनो नोंजोंलाय जोंलाय
सुदु बुदु सिनाया गारा माबायदि सेंग्राहाय बेलाय सिनाया मदरा जोंखौलाय मा लेंला बेखिसि बेलाय आखला बारा गाहाम नङागोनहाय बे फाग्लाना साबसेहाय बिसोर साबसे ओइलाय माथो साथामथार नंगौ नामा जायाखै खाथि फैलाय मा जाखो फाग्ला सिनाया मदरा जोंखौ मा आगे आगे थांसि नोंनालाय बैसा बेसेबां जाखो फाग्ला हाबानि बैसो जाबानो जायाखैमोन आयु लाजियाबो मायाबो माबा आगे आगे होबाय थाखोबा बे फाग्लायालाय सिमा फिथार मोना गैया जाखो बिब' बिनानावफोर रावबो गैया नामा बेहालाय मा नांगौ नोंलाय फाग्लि हाबा लानो नामा लाया मा आयु आंखौ मानो नाख्लायलाबायखोब्रा हाब आंखौलाय मानो नाख्लायलाबायखोब्रा फैलाय खाथियाव आयु फाग्ला आं खुलुंलाबायबायसो होदेहाय बेखौ आखला बारा मोजां नङाहाय बेना रब्रा गैनोमोन नाय मोजांथार हगार फाग्ला फाग्लाया आंखौबो खुदुमनो नागिरदों नामा बेलाय आयु आयु फाग्लाया बबिसखौबो खुदुमबाय खुदुमदोंल'सो होदेहाय बेना आखला मोजां नङा दा फैलाय आंखौ सिमा देखायनो मा सिमा देखायनो आंखौलाय गावनो होननायबाय कर'नानि सिनेमा हलफोरा बन्द' जाजोब्बाय फैलाय आंखौ ओइ फाग्लिफोर बहा दं नोंसोरलाय नै आंखौ बहाबा सिमा देखायनो लांनो नागिरबाय आयौ बेनि आखला मोजां नंमाराथ' फाग्लाया मा नांनायनि खानिखौ हाग्रायाव बोलांबायखो बेलाय आयौ आंखौलाय मा हाग्रा बारियाव बोबायबायखो बे फाग्लायालाय मा खालामहैनो नागिरदों बेलाय बेरायहैनोलै अबेनो मानि हाग्रा बारियाव बेरायनो नामा फाग्ला आखला बारा मोजां नंमारा बेना ओरैहाय फाग्लिफोर ओरैहाय होदो आबैथिंबो होदो उनथिंबो होदो सिगांथिंबो होदोहाय फाग्लाखौ जोंदि गोदो करिया जापान चाइनाफोराव बेसेबां देरहाबोदों बुलायलायनायाव आगैजोंबो उनथिंबो हो बे फाग्लाखौ हो फाग्लिफोर माबा हो फाग्ला मा नायनाय थाखो फाग्लिथो नै फाग्ला फाग्ला जोंखौ सिनायाखै नोङो हिनजाव हिनजावग्रा होथार आइदै फाग्लिफोरना आखाइ गोरा गोराथार आइदै आइदै लगाबायदि आखाइ बिसोरलाय आइदै मासे गोजा गोजा आखाइ बिसोरलाय मासे गोजा गोजा बुनो बुनो आब'मोन आदैमोना बुनो दासो सिनायदोंना नोङो माखौ फाग्ला जोंखौ मा खालामनो नागिरदोंमोन नों फाग्ला होबावदोंहाय बे फाग्लाखौ आगैथिंबो उनथिंबो दासैलै आब'मोन आदैमोन मानैमोन आबैमोन ओइ फाग्ला आबै नङा जों सिख्लासो सिनायाखै नों जोंखौ मा सानामोन नों गावखौ दावला बेला सानदोंमोन होबावहाय होबाव आइदै सारखावबाय दा आइदै सारखावबाय आइदै सोरबा लोगोफोर दंबावो नामा लिंहर फाग्लाफोरखौ खारलांजोब्बाय आइदै माबायदि मानसि बिसोरनो हौवा मानसिखौनो बुद्रु बुयो सोरबा लोगोफोर दंबावो नामा लिंहर हाथाइफोरखौनो थायोबासो जोखा हरनो फाग्लाफ्रा आंखौ लांबाय नामालै गालांजोब्बायसो आयौ फाग्लाफ्रा खालामजोब्बाय नामालै आंखौ लांबाय लासिनो जानायाव लोगो आंखौ बुजानो गानना खालामबाय फै सोर फैग्रा खाथियाव होथारहरनो जों माबायदि सिख्ला एदावग्रामोन नों दिनै जोंखौ सिनायदों नों नुवाखै जों साथामजों बेसेबां गोरा आखल गाज्रि नोंसोरो लामायाव थानानै मोद्ला बेद्लि सिख्ला एदावग्रा सिख्ला सासेबो थाबायनो हाला बुरि सिख्ला गथ' गथाय हिनजाव नुबानो एदावग्रा सोर फाग्ला फाग्लिनि फिसाहाय बिसोरो सोर बिमा बिफाया जोनोम होआहाय बेखौ होथारनि दिनै बे फाग्लाखौ हाथाइखौनो जोखा हरजोबनि दंनाय मानि मा दङ फाग्लाफोरखौ जोखा हरजोबनि बिसिना आखला मोजां नङाना लोंबाय जाबाय बिमा बिफानाव थाखाय बिबाय फाग्लाफ्रा जोंखौ सिनायाखै बिसोर होथार फाग्लाखौ होहाय खिथं लागाय आइदै दाबोसो सादोंखौबो नांगौआ दिनबो एराव थांना रावखौबो नुबोनोबो दोनला आइयाफोरनि समायलाबो एराव थांना रावखौबो समायलाबो आब'मोन आनैमोन मादैमोन दासो बुजिदों नों जों नोंनि आब'बो नङा आनैबो नङा नोमादैबो नङा नोंनि नोमासो जों दिनैनिफ्राय नोंखौ लामायाव नुवाबा ओरैबायदि होगोन बहा होगोन ओरैबायदि होगोन हारायाव गंसे दङ हमदांनानै मोननाय नङा नों माबाथां नों फाग्ला Run.
सानै साथामल' दा उनाव बांसिन लोगो मोनबावगोन थाब थांसै नङाबा जारला जागोनहाय बोथोरफ्रा मोजां नंथारलाहाय गथ' गथाय बुरैबाबो बेरायनो हाला मा जाबावगोनहाय समाजाव मोजां मानसिखौनो मोननो जालाथारसैहाय ओइ फार्दिखानि नोंहालाय मा सानदों हाबा लागोन ना लाया आं हाबा जायाहाय न'आवनो थाबाय थागोन बिमा बिफा बोराय बुरि जासे थाबाय थागोन मोनजाला गिदा मोनजाया सोरबा जाहोबा जागोन मोनजायाबा जाया हौवाफोरजों हाबा जानानै लाब गैयाहाय माथो बिमा बिफायानो बुलायलायबाय थायो हाबा जानांगौबा बुजाबाय थागोनसोहाय खानिनि मावनोबो रोङा मानोबो रोङा मेगन नुनायफोरखौनो बेसेबां थगायनो आंलाय मेगन नुयैबावसो नांथाराहाय आं हाबा जाथाराहाय नै फांनि मुंखौ नोंहालाय ए बिनिफ्राय बिथिंसो आरो आङो बेबायदि हौवाखौ लागोन नाथाय आं हौवाखौ गरायसो बानायगोनहाय आं हौवाफोरखौ मानियाबा दानो गोलाव दोनखागोन हाया माथो नोंलाय नङा गारा बाथ्राखौ दा रायलायबाय दाथाहाय थुदो अबे माबाथ' थुदो मोनासै थ'दो मागो थांसै बे फाग्लाफोरनि बाथ्राखौ रायलायनानै लाब गैला ओरैनोबा सानथिं बाथिं हाग्रायाव बसनलाबायो आरो मोनायाव मा जाबावगोनहाय थुदो फाग्लिखौ नङाबा थुदो